Hello guys, welcome to any channel. दा नोंथांमोनखौ बरायबाय दिनै। दा जों दिनै सावरायगोन R4 निनो क्वेश्चन नम्बर गाहायनि अनजिमाफोरखौ रुजु। बेयाव मा खालामदों रुजु माने रेशियो कम्पेयार खालामनो होदों जोंखौ। अब्ला नाय बेवहाय 2 नम्बराव दङ जोंहा 2 to the power 8 ओमफ्राय 8 स्क्वायर। बेवहाय पावारा मानो 2 निया गोनथिया 8 आरो 2 निया जौगामाना बेसेबां 8 निया 2। अब्ला जों बेखौ खालामनांगौ 2 नम्बराव दङ 2.7 into 10 to the power 12 and 1.5 into 10 to the power 8। बेनि पावारा 8 गोनथिया बेनिया 12। अब्ला जों बेखौ मा खालामनो होदों बिसोर बे मोननैजों बेखौ रुजुनो होदों आरो बेखौ बे मोननैजों रुजुनो होदों। स' लेट्स स्टार्ट। बिदिब्ला जों जागायबाय। दानाय नम्बर 1 कुइसन। फर 1 आव दङ जोंहा 2 to the power 8, 8 स्क्वायर। अब्ला सलुसन जों लानो हायो। अब्ला 2 to the power 8 खौ जोङो 2आ मोनबेसे दं होनबा बेवहाय 2आ जोंहा गासै 8था दङ। अब्ला 2 2 2 2 गासै 8था जों सानजाबोब्ला 2 सानजाब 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 2 1 2 3 4 5 6 7 8। अब्ला 2 2 जोंहा मोननै सानजाबोब्ला 8था सानजाबोब्ला जोंहा गासै जायो गासै 256। अब्ला जोङो 8खौ जों मोननै सानजाबोब्ला जों 64। अब्ला नाय बेनि माना जोंहा गेदेर बबेया फिसा। अब्ला जों लिरनो हायो 2 to the power 8 दा 8 स्क्वायर। दा एन्सारा जोंनिया बेनो दिहुननो गोनां। स' बुजिमोनदों आं सानो आरो जुदि बुजिमोना कमेन्ट बक्सआव सोंहरनो दाबो। अब्ला नाम्बार 2 दङ जोंहा बेनिनो 4 नि नाम्बार 2। 4 नि नाम्बाराव दङ जोंहा 2.7 into 10 to the power 12, 1.5 into 10 to the power 8 दङ। अब्ला सलुसन होबाय जों मावफुंथाय 2.7 into 10 to the power 12। अब्ला जों नाय बेयाव नाय मा बेनिफ्राय जों जागायनानै बे पइन्टनिफ्राय जों जागायनानै बेयाव गासै बेसेबां दङ गासै मोन 12था उनथिं जानांगोन। अब्ला जों माने माबायदि लिरनांगोन नाय 2 7 जोंहा नैनियाव दशमिकखौ होदों ओंखायनो जों बेखौ होआबाबो जायो। अब्ला जों बेनिफ्राय बेनिफ्राय हमनांगोन जोङो 1 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12। अब्ला 12था अब्ला नेवनाय 1.5 खौबो 10 to the power 8 खालामोब्ला अब्ला जोङो बेनिफ्राय मा खालामो बेनिफ्राय 1 5 जों बेनिफ्राय हमो नालाय ओमफ्राय बेनिफ्राय हमदो 1 बेखौ 5खौ जों सेयाव हमदो 1 2 3 4 5 6 7 8 जों 8था। अब्ला जों बे मोननैनि गेजेराव नायदो नैबे मोनसे गिदिर ओंखायनो जों लिरनो हायो therefore 2.7 into 10 to the power 12 greater than 1.5 into 10 to the power 8। एन्सारा जोंना बेनो। स' गाइस सिम्पल कुइसन आरो बुजि मोनदों आं सानो आरो जुदि मोनाखै कमेन्ट बक्सआव सोंहरनो दाबाव। अब्ला नेक्स्ट जों स्टार्ट खालामसै 5नि। अब्ला 5आव जोंखौ मा खालामनो होदों नाय कुइसनखौ गाहायनि मोननाय फिथाइफोरखौ दाजाबथाय थाखोमानजों फोरमायना बुंदों। बेनि मानफोरखौ माजों दाजाबथाय थाखोमानजों फोरमायनो होदों जोंखौ। अब्ला फै जों खालामदिनि बोरै जों खालामनाय जायो आरो बोरै खालामनो हायो। नाम्बार 1 आव दङ जोंहा 2 inverse 3 गोनथि दानख' बेसेबां जों जोंहा 3 आरो 7 दानख' गोनथिया बेसेबां 3। अब्ला जोङो सलुसन मावफुंथाय लिरबाय। अब्ला जों नाय बेखौ जों मा खालामनो हायो जों बेखौ मारै लिरनो हायो इनभार्स 3 खेबसे लिरबावबाय -7 3। अब्ला जों बेखौ मा लिरनो हायो जिहेतु जोंनि फर्मुलाया a इनभार्स 1 बे फर्मुलाखौ जों 1/a ओरै लिरनो हायो। बेयाव जों एप्लाइ खालामबाय माने बाहायगोन। होमबा जों मा खालामनो हायो 1/2 3 into मा जागोन 1/-7 3 बिदि लिरनो हायो जोङो। अब्ला नायदो जोङो बेनि पावारा जोंहा एखे। अब्ला जों मा खालामनो हायो बे मोननैनि पावारा एखे नालाय जों मा खालामनो हायो बेखौ सानजाबलायनो हायो am into an bm थायोब्ला जों मा जायो ab जोंहा फर्मुला दंमोन ना बे पावार d नाम्बारनिया
m जायो अब्ला जों मा होनो हायो हल m अब्ला बे फर्मुलाखौ जों एप्लाइ खालामबाय अब्ला बे मोननैजों सानजाबा बेसेबां दानख'आव बेसेबां जागोन 14 आरो जोंहा बेसेबां जागोन टु पावर 3 अब्ला बेखिनियानो जाबाय जोंहा दिहुननो गोनां एन्सारा दा बेनि दिहुननो गोनां एन्सारा जों बेखिनियावनो मा बानायनो हाबाय बा सल्भ खालामबाय स' गाइस आरो जुदि नोंथांमोना मेथ्सआव उइक दङब्ला रेगुलार प्रेक्टिस खालाम अब्लानो हागोन मानो होनना बुङोब्ला जों गासैबो प्रेक्टिस खालामनायनि गेजेरजों हायो रावबो प्रेक्टिस खालामालासिनो सानखान्थियाव गोरों जानो हाया स' बेनिखायनो गासैबो प्रेक्टिस खालाम अब्ला जों खालामनो हागोन अब्ला नाम्बार 2 खौ जों खालामसै नाम्बार 2 आव दङ जोंहा -3 इनभार्स 4 into 3 5 इनभार्स 4 अब्ला जों बेखौ बे एखे रुलजोंनो मा खालामगोन एप्लाइ खालामगोन जों 4 इनभार्स into 5/3 4 अब्ला जों बेखौ मा खालामनो हायो 1/3 मै माइनास दं नालाय बेयो 4 जागोन इनटु अब्ला बेयाव जोङो मा जागोन बेलथाय जोंहा बियो बेखौथ' मिथिखानांगौ अब्ला जों मा जागोन सायाव 3 जागोन आरो सिङाव मा जागोन जोङो 5 जागोन अब्ला बेयो सायाव थांबाय 3 आरो सिङाव मा जाबाय 5 4 4 जाबाय अब्ला 4 4 अब्ला जों मा खालामनो हायो बेजों जों मा खालामनो दानस्लायनो हायो निस्सय बेजों दानस्लायनो हायो बेयाव 2 to the power 4 4 दङ अब्ला जोंनाव मा थायो 1 5 to the power 4 बे जुदि सिङाव दानखानानै जों बेखौ होलाया दानलायनानै जोङो बेखौनो मोनबाय जों मा लिरनो हायो बेयो जोङो बेखौ 3 खौ जों खेब्रै खालामबा जों मानो जेनेबा सानजाब्ला जों मा जानायलाय हायो 4 लिरनो हायो बा 3 लिरनो हायो जों लिरलायाबाबो जायो बेखौ 3 माइनासखौ जियानो जा जोङो दानबाय प्लास जाबाय जों खेब्रै जों बानायबाथ' प्लास जाहैखागोन जिहेतु जरा जायोबा माइनास इन्टु माइनास प्लास जाहैखायो नालाय खेब्रैबाबो हेबिनो प्लास जायो सेस दानबाय ओमफ्राय जों माने 5 to the power 4 1/5 to the power 4 जागोन बेखिनियानो एन्सारा जोंनिया बेसेबांनिया 5 नाम्बारनि एन्सारा सल्भ जाबाय अब्ला नेक्स्ट जों एप्लाइ खालामसै नाम्बार 6 निखौ गाहायनि अनजिमाफोरखौ फोरमायारि महराव लिर होनना बुंदों जोंखौ मा खालामनो होदों फोरमायारि महराव लिरनो होदों अब्ला नाय जों मारै फोरमायारि महराव लिरनो हायो सिक्सनि नाम्बार 1 कुइसन दङ जोंहा 3 4 3 0 0 0 0 जोंहा बेसेबां दङ नेनो 3 4 3 0 0 0 0 आ मोनथाम दङ अब्ला जों बेखौ मा खालामदों मा लिरनो होदों बेखौ फोरमायनाय बा बेयाव मा जोंनो फोरमानारि महराव लिरनो होदों अब्ला नाय जोङो बेनि उनाव जोङो मा खालामनो हायो सलुसन नाम्बार 1 3 4 5 0 0 0 0 अब्ला जों बेखौ लिरनोसै नाय जों बेखौ बिथिंनिफ्राय जुदि जायोबा जोङो मा जायो ओरै दावगालायबा जोंहा दाजाब जायो जुदि बिथिंनिफ्राय दावखोलांबा जों मा जागोन दानख' जागोन बेखौ गोसोआव ला जिहेतु जोंहा नै बिथिंनिफ्राय जागोन अब्ला बिथिंनिफ्राय जोंहा खमाया थायो नालाय ओमफ्राय बिथिंनिफ्राय जागोन जोङो बा बिथिंनिफ्राय जों जागायनोसै 3 दशमिक होनाय जोङो ओमफ्राय लिरनो हायो 4 बा बेयाव बहायदो नालाय अब्ला जों बेनिफ्राय सानदो 1 2 3 4 5 6 अब्ला सानजाब गोन्थि बेसे जागोन जोंना 6 जागोन बेखौ गोसोआव ला जुदि नै सिगांथिं आगसिथिं फारसे दावखोयोबा जोंहा मा जागोन सिना दाजाब आरो बिथिं आगदा फारसेथिं दावखोलाङोबा दानख' जागोन बेयावहाय जोंहा माने नियाव जोंहा कमा थायो बे कमाखौ जों माने बेयाव बहायबाय बेयाव बहायबाय 3.45 ओमफ्राय जोंहा बेनिफ्राय सानदो नैनिफ्राय बहायदो नालाय बेनिफ्राय 1 2 1 2 1 2 3 4 5 6 ओंखायनो गोन्थिया बेसे जागोन 6 जाहैबाय गोन्थिया 6 दा नोंथांमोना नुवाखै जानो हागौ आं बेखौ एसे मुहिनि बेखौ जोङो मा खालामनो हायो नै बेखौ 3 4 5 0 0 0 खौ जोङो जिहेतु खमाया नैबे लास्ट जोबथायाव थायो नालाय ओमफ्राय बेनिफ्राय जों मा खालामनो हायो बेखौ बेनिफ्राय जोङो पइन्टखौ होबाय नालाय बेनिफ्राय जों बेसेबां दङ बेखौ लिरनो हायो 1 2 3 4 5 6 बेखौ जों गोन्थियाव लिरनो हायो जौगामानाव
स' सिम्पल बुजि मोनदों होननो सानो। नाम्बार 2 कुइसनखौ नाय 7 0 0 4 0 0 0 0 आरो 0 0 0 अब्ला जों बेखौबो खालामनांगोन। मारै खालामनांगोन? जोंहा नै आगसि फारसे फैदों। स' आगसि फारसे फैब्ला जों मा खालामनो हायो? दाजाबसिन होनो हायो। जुदि आगदा फारसे थाङो जोङो मा खालामनो थाङो? जोंहा दानख' जायो। अब्ला जों बेखै फारसे फैदों, बेखायनो मा जागोन? दाजाबसिन। अब्ला सलुसनाव जों लिरनो हायो। बेसेबां लिरनो हायो जोङो नाय 7 0 0 4 0 0 0 0 0 0 0 अब्ला जों बेखौ खालामदिनि। अब्ला जों मा खालामनांगोन नाय जों कमाखौ बबेयाव होगोन? कमाया जोंहा बेवहाय जायो नालाय, बेनिखायनो जों मा खालामगोन? बे लास्टआव जायो बेयाव, जों बेयाव मागोन? नैबेनि उनाव होगोन 7नि उनाव कमा होयोबा जोङो मा जागोन? 0 0 4 0 0 4 लाइटआ प्रब्लेम होबाय थादों आंना बे साननैया, बेनिखायनो एसे डिस्टार्ब जादों। मैयानिफ्राय होगासिनो दङ। ओमफ्राय जों लिरनो हायो सानजाब, बेनि उननिखौ सानजाब। ओमफ्राय जों लिरनांगोन जिहेथु बेनिफ्राय लादों, अब्ला जों बेनिफ्राय मा खालामनांगोन? साननांगोन 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अब्ला जोंना गोरोन्थिया मा जागोन? 10 जागोन। बेवहायबो गोरोन्थिया 10 जागोन। स' बेखिनियानो गाइस, बुजि मोनै जेबो खोथा गैया जाहैबाय। जिहेतु नैयाव जों बेनिफ्राय बहाय नालाय, ओमफ्राय बेनिफ्राय जों साननानै मा खालामनांगोन? बेखिनि गोरोन्थिखौ जों लिरनांगोन। अब्ला जों 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अब्ला जोंना गोरोन्थि 10, पावारा 10 जागोन। अब्ला जोंना 10 नाम्बारनि 1 आरो 2 जोब्बाय। अब्ला जों दानिया 3खौ बानायगोन। 3 आरो 4 3 आरो 4आव दङ जोंहा लाथिख' दशमिक 1 2 3 4 5 6 7 8 अब्ला जोंना बेसेबां दङ? बिथिं 8था जायो नङा होमब्ला? अब्ला जों बेखौ दा लिरदोनिफ्राय 1 2 3 4 5 6 1 5 अब्ला जों बेखौ बेथिंनिफ्राय थांगोन, बियो बेथिंनिफ्राय आवगायलांगोन। अब्ला जोंना सिना मा जागोन? दानख' जागोन। बेथिंनिफ्राय थांगोन नालाय दानख' सिन जागोन। अब्ला जों सलुसनाव लिरना लाग्रोदोनि 0.000 आरो 0.0015 अब्ला नाय जों बेनिफ्राय जों थांबा बेथिं सिना नै बेवहाय जागोन जोंहा कमाया। अब्ला जोङो 1 दशमिक मा जागोन? 5 अब्ला बेनिफ्राय 1 2 3 4 5 6 7 बेनि उनाव जादों नालाय बेखिनिखौ अब्ला जोङो सानजाब गोरोन्थि मा जागोन? दानख' पावारा इनभार्स 7 जागोन, -7 नङा होमबा? बेखिनियानो बुजिनो गोनाङा सिम्पोलसा, बेयाव जेबो क्रिटिकेल गैया। सिम्पोल नोंनाय 1 2 3 4 5 6 7 बे 7नि उनाव जोङो 1 दशमिकनि उनाव 1नि उनाव जों दशमिक होगोन नालाय, ओंखायनो बे मोनस्नि सानजिमानि जोङो माबाखौ साननानै बेखिनियाव गोरोन्थिखौ होनांगोन। अब्ला बुजिबाय होनना सानो, आरो जुदि बुजि मोना कमेन्ट बक्सआव सोंहरनो दाबाव। नाम्बार 4 नाम्बार कुइसनखौ नाय। 4 नाम्बार कुइसनाव दङ जोंना 0.00004 अब्ला 1 4 3 6 अब्ला बियो बोरै जागोन? दा नोंथांमोना थारैनो हागोन होनना आं सानो। 0.0000143 अब्ला जों पइन्टखौ बबेनिफ्राय बहायगोन? बेनि उनाव बा जों बहायनांगोन 1.436 दा खायफानि सोंथि जानो हागौ बिथिंखौ मानो होआसै होनब्ला जों बिथिंखौ होआ, नै बिथिंनिफ्राय सानदों नालाय 1 2 3 4 5 अब्ला जों मिथिबाय बेयाव जोंहा गोरोन्थिया बेसेबां जागोन जों मिथिबाय नङा होमब्ला? इनटु 10 टु द पावर इनभार्स 5 जागोन। बेवहाय जोंहा गोरोन्थिया 1.436 जिहेतु नैनिफ्राय होदों बेखिनिखौ जों पइन्टनि उनाव होबाय, ओमफ्राय 1 2 3 4 5 जाबाय, पावार -5। दा बेखिनियानो जोंनि एन्सारा। अब्ला जों दा 7निखौ सावरायनोसै। गाहायनि अनजिमाफोरखौ सरासनस्रा महराव फोरमाय। जोंखौ बेखौ मा खालामदों? सरासनस्रा फर्माव। जयजों बायदि बानायबाय, बेबायदि फर्माव नङा, एबार गुबुन फर्माव। दहायनि बायदि जि अनजिमा दंमोन गिबियाव बेबायदि जों खालामनांगौ, बेखौ सरासनस्रा महराव फैयोब्ला जों खालामदिनि। नाम्बार 1नि कुइसनखौ 7नि नाम्बार 1 7नि नाम्बार 1आव दङ जोंहा 1.0
0.001 into 10 to the power 9 दङ अब्ला जों बेखौ सलुशनाव लिरना लाबाय अब्ला जों लिरगोन 1.0001 into 10 to the power 9 अब्ला जों सानदो बबेनिफ्राय जों स्टार्ट खालामगोन आरो बबेनिफ्राय जों जागोन अब्ला जों मिन्थियो बेहाय बेनि उनाव बेसेबां अनजिमा जानांगौ जुदि बेनिफ्राय सानोब्ला बेनिफ्राय स्टार्ट खालामोब्ला जोंहा बेसेबां जानांगौ जों मिथियो अब्ला जों नाय समान समान होबाय अब्ला जोङो बेहाय जोंहा दशमिक दंमोन आरो बेयाव दशमिकखौ लिरफिनला 1 लाथिख' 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 1 अब्ला जों 1 2 3 4 5 6 7 8 9 अब्ला जों बेसेबां जानांगोन बेहाय जों मोनबाय 1 2 3 4 5 6 7 8 9 दा बेखिनिया जोंहा जानांगौ 7 नाम्बारनि 1 कुइसन नाम्बारा जिहेतु बेयाव पावारा बेनिफ्राय होदों नालाय 9 था जायो ओमफ्राय 1 2 3 4 बेखौनो 4 जाबाय 5 6 7 8 9 बेखौनो जोङो 9 गोरोन्थिया 9 जाबाय अब्ला नेक्स्ट नाम्बार 7 निनो जोङो 2 नाम्बारखौ खालामदिनि 2 नाम्बाराव दङ जोङो नाय 3.02 into 02 to inverse 6 अब्ला नाय जों बेयाव मा होनदों इनभार्स दं माइनास दङ जोंहा पावारा अब्ला जों पावारनिखौ नाय मा खालामगोन 3.02 into 10/6 अब्ला जों बेखौ खालामदिनि माबायदि खालामदिनि नाय अब्ला जों दहाय गोसोआव बोनदोंमोन जोङो माने माबायदि खालामदोंमोन एसे गोसोआव फैदों जानांगौ जोङो बिथिं थाङोब्ला बिथिं ओरै थाङोबा जों माने बिथिंनिफ्राय जागायगोन अब्ला दशमिक बेयाव लाथिख'नि उनाव दशमिक जायो नालाय अब्ला जों 6 था जानांगोन 1 2 3 4 5 अब्ला 3 लाथिख' 2 बे जागोन 1 2 3 4 5 6 2 जोंहा 6 दं नालाय बेयाव लासै जाहैबाय बेनि उनाव जोंहा दशमिक होदों नै बेखिनियानो जोंनि कारेक्ट एन्सारा स' नोंथांमोना बुजि मोनदों आं सानो आरो जुदि बुजि मोनाखै नोंथांमोन कमेन्ट बक्सआव आंनाव सोंहरनो हागोन अब्ला जोङो 8निखौ खालामनोसै नाम्बार 8 m नि मानखौ दिहुननो होदों जोंखौ m = what जों लिरबाय होमबा नाम्बार 1आव जोङो बा मोनसेल' दङ जोंहा 8निखौ जों खालामनोसै सलुशन नाय -3 m + 1 into -5 नाम्बार 8निखौ खालामसै जोङो मा खालामनो होदों जोंखौ m खौ दिहुननो होदों m नि मानखौ जोंखौ मा खालामनो दिहुननो होदों अब्ला जों मोनसे फर्मुलाखौ गोसोआव ला जोङो मा गोसोखौ a मा खालामनो हायो m into a to the power n अब्ला बेखौ जों मा खालामनाय जोंहा बे मोननैजों एखे नालाय a m + n बेखौ लिरनायखौ बे फर्मुलाखौ जों मा खालामनांगोन बेवहाय एप्लाइ खालामनांगोन अब्ला सलुशननि आं लिरना लाखाबाय अब्ला जों मा खालामनो हायो दा नै बेजों जोङो मा खालामनो हायो बेयाव 3सो जानांगौ बा लिरफ्लांदों आं 3 अब्ला जों मा जायो दानख'थाम लाबाय जोङो अब्ला जों मा खालामनो हायो m + 1 + 5 लिरनो हायो जोङो ओमफ्राय बिथिं जों -3 therefore 7 अब्ला जों मा खालामनो हायो बेयाव डिसिम्प्लाय होनो हायो अब्ला -3 जों मा लिरनो हायो m + 6 = -3 7 जिहेतु जोङो बेखौ समान नालाय बेखौ जों लाला ओंखायनो बे पावारखौ जों दोनसै m + 6 = 7 जायोब्ला अब्ला जों मा खालामनो हायो m खौ जों दिहुननांगौ नालाय 7 - 6 जोंहा बिथिं बारबा दानख' जायो ओंखायनो m नि माना बेसेबां जागोन 1 दिहुननो गोनां एन्सारा बेखिनियानो जोंना आरो जुदि नोंथांमोना जेखुनु कनफिउस जादों कमेन्ट बक्सआव सोंहरनो दाबाव आं थारैनो मा खालामनो हागोन बुंहरनो हागोन बा भिडिअ आपल'ड खालामनो हागोन बुजिमोनि बबेखिनिखौ बुजि मोनाखै अब्ला जों 9 नाम्बारखौ जों खालामनि दिनै 9 नाम्बाराव 9 नाम्बाराव मा दङ जोंहा मोनसे लाइफां जिबख्रिनि महर खावा बेसेनो 0.0001275 लाथिख'आ मोनब्रै दङ जोंहा 1275 मिटार बेखौ गनायजा महराव लिर होनना बुंदों जोंखौ गनायजा महराव दहायनि जिबायदि पावार खालामनाय बे गोरोन्थि बानाय बेबायदि जोंखौ महराव लिरनो होदों अब्ला फै जोङो आंथ' सानो नोंथांमोना हाखासिगोन बेखौ अब्लाबो आं खालामना होनोसै प्रेक्टिस खालाम रेगुलारै प्रेक्टिस खालाम दा मेथ्सखौ जों रोंनो थाखाय हानो थाखाय जों मा खालामनांगोन सानफ्रामबो
सम हगारनांगोन नों जुदि बिजाबनिफ्राय माबा मोनसे सोलोंनो गोसो अब्ला नों बिजाबनो टाइम होनो हानांगोन अब्लासो जों मा खालामनो हागोन क्रिएट खालामनो हागोन अब्ला जों बेवहाय नलेज क्रिएट खालामनो हागोन अब्ला बेवहाय जों लिरबाय 0 0 0 0 0 लाथिख' दशमिक लाथिख' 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 लिरबाय 1 2 7 5 अब्ला जों बेखौ मा महराव लिरनो जोंखौ गनायजा महराव लिरनो होदों अब्ला जों माने बेनिफ्राय जों सानो बेनिफ्राय जों नायोब्ला जोङो माने बे दशमिकखौ जों बेवहाय बेयाव होनांगौ जागोन अब्ला जों नायदो जों मा लिरनो हायो 1.275 अब्ला सानजाब लिरदो 10 अब्ला जों बेनिफ्राय सानदो 1 2 3 4 5 अब्ला जों मा जागोन 5 अब्ला नायदो जि बिथिं थाङोबा जों मा जायो दानख' आरो बिथिं फैयोबा मा जागोन दाजाब अब्ला बिथिं थांदों जों मा खालामनांगोन दानख' 5 होनांगोन 1 2 3 4 नैयाव होदों नालाय 5 ओंखायनो दानख' 5 जाहैयो बेयो 9 नाम्बार एन्सार बुजि मोनदों नों सानो आरो नेक्स्ट 10 नाम्बारनिखौ जों खालामदिनि नेक्स्टआव दाना दा 10 नाम्बाराव होनदों जोंखौ मा नाय मोनसे थाखोआव 20 मिलिमिटार रोजानि गांबा बिजाब आरो 0.016 मिलिमिटार रोजानि गां बा खाखो थायो थाखोआव गासै रोजाथिया बेसेबां जागोन जोंखौ सोंदों अब्ला फै जों खालामदिनि नाम्बार 10 सलुसन बेवहाय लिरबाय आङो डाइरेक्ट लिरनोसै थाखोआव मा दङ जोंहा गासै रोजाथिया गासै रोजाथि अब्ला आं लिरबाय अब्ला जोंखौ 20 मा होदों मिलिमिटार अब्ला 20 सानजाब 5 जागोन जोंहा आरो दं नालाय दाजाब होबाय जोङो नि माने सानजाब जायो दाजाब ओंखायनो ओमफ्राय 0.016 नि दङ सानजाब होबाय बेयाव 5 अब्ला जों सानजाबा बेसेबां 100 जायो दाजाब सानजाबा बेसेबां 0.08 जायो जिहेतु 38 बेनि उननि लाथिखौ जों होबाबो जायो होआबाबो जायो अब्ला जों जुदि दाजाबोब्ला बेसेबां 0.08 अब्ला जों बेखौ मा लिरनो हायो नायदो नैयाव जों बहायबा दशमिक जिहेतु नैयाव दशमिकआ मोननैनि उनाव दं नालाय ओंखायनो जों मा लिरनो हायो 0.08 सानजाब मा जागोन 2 जागोन 2 मिलिमिटार दा बेखिनिखौ बुजि मोनदों आं सानो आरो बुजि मोनाखैबा कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन अब्ला 11 नाम्बाराव सोंदों जोंखौ मा सोंदों गाहायनि मोनफ्रोम सोंथिनि थाखाय मोनब्रै फिननाय होनाय दं गेबें फिनखौ लिर होनना बुंदों अब्ला नाय जोङो ए नि थाखाय बेसेबां दङ 3/3 अब्ला जों बेखौ मिथियो बेखौ जों मा लिरनो हायो 1 3 3 अब्ला जोंनि कारेक्ट अपसना मा जागोन जोंहा नाम्बार 3 कारेक्ट अपसन बे नाम्बार 3 कारेक्ट अपसन अब्ला बि नाम्बाराव मा होनाय दङ जोंहा 2 आरो 3 और 2 नि मानखौ सोंदों नि माना मा जागोन अब्ला फै जों नायदिनि अब्ला जों नायदो मा मोनसेया जोंखौ एप्लाइ खालामगोन अब्ला जों बेवहाय जोंखौ मा खालामदों एप्लाइ खालामनायनि बेलायाव जोंखौ माखौ एप्लाइ खालामनो होगोन नाय अब्ला जोङो बेखौ जुदि गोहोन्थियाव जों बाहायोबा बा जोङो a-1/a आव बाहायोब्ला बे फर्मुलायाव बाहायोब्ला बेखौ जों मा जागोन b a इनभार्स 2 जागोन अब्ला जों मा जागोन बेयाव जोंहा 3 आरो मा जागोन 2 इनभार्स 2 अब्ला जोंनि अपसन नाम्बार माबे मोनसे कारेक्ट जाखो अपसन नाम्बार 3 कारेक्ट जोंनि अपसन नाम्बार 3 कारेक्ट अपसन नाम्बार 3 कारेक्ट एन्सार अब्ला नेक्स्टआव जों नायबावदों अब्ला नाय सियाव नाय माइनास दङ 4 3 2/3 दङ whole to the power 4 minus 2/3 to the power whole अब्ला जों मा खालामनो हायो नैखौ जों खेब्रै सानजाबोब्ला जों मा मोनो
आरो 3खौ खेब्रै सानजाबोब्ला जों मा मोनो नाय C जिहेतु C नाम्बार 2/3 होल 4 टू द पावर 4 अब्ला जोङो 2खौ जुदि खेब्रै सानजाबोब्ला दानख'आ मा जागोन जोंहा खेबनै सानजाबा दानख' सानजाब दानख' जिहेतु दाजाब जायो ओंखायनो खेब्रै सानजाबा जोङो मा जागोन 2खौ मोनब्रै लिरनो हायो 3खौबो मोनब्रै अब्ला 2आ मोनब्रैयाव बेसे जायो जोंहा 16 आरो 3 मोनब्रैयाव बेसे जायो 81 बेनिखायनो अपसन नाम्बार 2 आ जोंनिया कारेक्ट एन्सार अब्ला D खौ नायदो D निया जोंनिया दङ लाथिख' दशमिक लाथिख' लाथिख' मोनब्रै दङ द'फोरनि फोरमानारि महरखौ लिरनो होदों लाथिख' दशमिक लाथिख' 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 बेसेबां दङ 6 4 दा नोंथांमोन आं बेखौ माने मा खालामबाय गले गले दहायनिफ्रायनो लिरनो हाबाय अब्ला जों मिथियो बेखौ जों मा मिथियो नै 1 2 3 4 5 जोङो मोनसे बारनानै होयोबा जोङो 6.4 लिरनो हायो बेनि उनाव जोङो मा खालामनो हायो सानजाब 1 2 3 4 5 ओंखायनो सानजाब दानख' मा जागोन 5 अब्ला जोंनि अपसन नाम्बार बेसेबां कारेक्ट 4 नाम्बारा कारेक्ट अपसन नाम्बार 4 आ जोंहा मा दङ कारेक्ट एन्सार होनाय दङ दा बेखिनिखौ बुजि मोनबाय आं सानो आरो अपसन नाम्बार E खौ जों खालामदिनि अपसन नाम्बार E आव दङ 2.03 into 10 to the power inverse 10 inverse बेसेबां 5 दङ अब्ला जों मिथिबाय बिथिं जोंहा थांगोन लाथिख'आ बिथिंनिफ्राय जों जागायगोन 1 निफ्राय अब्ला जों डाइरेक्ट लिरनो हायो 0. बेसेबां 1 2 3 4 अब्ला जों 203 अब्लानो जों बेखौ लिरनो हायो अब्ला जों बिदि अपसन दंना गैया नाय 0आ जोंहा मोनब्रै 2 नाम्बारखौ नाय 0 1 2 3 4 5 ओंखायनो अपसन नाम्बार 2 आ जोंहा मा कारेक्ट एन्सार अपसन नाम्बार 2 इज कारेक्ट एन्सार स' गाइस दिनै जोंनि आर्ट 4नि जेसेबांखिनि कुइसन सावरायनो गोनांमोन बेखिनियावनो जोब्बाय आरो जुदि नोंथांमोना बुजि मोनदों आरो आंनि फोरोंनायखौ मोजां मोनदों प्लिज लाइक साबस्क्राइब शेयार खालामनो दाबाव नोंसोरनि लोगोफोरनोबो शेयार खालामना हो जाहाथे नोंथांमोननि प्रफिटजोंनो बिसोरबो प्रफिट जायो आरो भिउस थायोबा आंहाबो मोजां जायो स' गाइस जुदि आंनि फोरोंनाया मोजां जादोंब्ला शेयार खालामनो दाबाव आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव थेंक्स